हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ दा लोगोफोर APDCL 5000 भेकेन्सि फैगासिनो दङ दा खोनानाय बादिब्ला सर्सनिफ्राय 2000 ओंखारग्रोसिगोन स' सिगाङावनो ओंखारखादोंमोन 2000 नि खाथियाव 1950 सामथिं दङमोन दा बेखौ लानानैनो गोदान भेकेन्सि ओंखारफिनसिगोन ग्रेड 3 ग्रेड 4 दा बेयाव माबादि फरायबा नोंथांमोना पास जागोन बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बेखौ नोंथांमोना डिटेल्सखौ नायग्रोदो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव जेब्लायबो जब्सनि आपडेट मोनबाय थानो दा लोगोफोर नोंथांमोना सिलेबासखौ नायनानै लाखादो माबादि फैगोन मा साबजेक्ट फैगोन देन बेनिफ्राय फल' खालामबानो नोंथांमोना साक्सेस जागोन दा मेक्सिमाम फल' खालामा स' बेनि थाखाय क्वालिफाइड जायाखै दाखालिनि एग्जामावबो एडिआरइआवहाय दा नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन सिगांनि मोनदे अब्लाबो मिलायखायो गोरोबखायो दा फर्स्टआ बेबादि दङमोन एसिस्टेन्ट एकाउन्ट्स अफिसार दंमोन बेनिफ्राय फिल्ड एसिस्टेन्ट दंमोन आरो लोगोसे ड्राइभार दंमोन एन्ड सहायक दंमोन दा लोगोफोर बेयाव 100 मार्क्सनि एग्जाम जायो 2 आवार्स टाइम मोनगोन अबजेक्टिभ टाइमनि जायो आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दङमोन दा बिदिब्ला जों नायदो सहायकनि नोंथांमोननि इंलिश फैगोन जीके फैगोन बेनिफ्राय लोगोसे एप्टिट्युड फैगोन एन्ड मेथ्स फैगोन 10 फार्स्ट लेभेलनि फैगोन बेजों लोगोसे ITI माखासे सिलेबास दङ 50 नाम्बारनि गासै 100 जागोन बेयाव स' बेनिफ्राय ड्राइभारावबो जीके दङ बेनिफ्राय लोगोसे मेथ्स दङ एन्ड लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों एप्टिट्युडआनो दङ देन बेनिफ्राय सेमानो दं सिलेबासा गासैबो स' नोंथांमोना नायदो 100 मार्क्सनि स' बेनिफ्राय फिल्ड एसिस्टेन्टआव नायोब्ला 100 मार्क्सनिल' दङ बेयाव साबजेक्टआ बेखिनिल' बेनो जाबाय नोंथांमोना इंलिश मोन्दों जीके मोन्दों बेनिफ्राय एप्टिट्युड मोन्दों लोगोसे कम्पिउटार नलेज बेयाव थाथारनांगोन नोंथांमोना रोंनाय जाथारनांगोन आरो बेयाव 3 मान्थ्स मिनिमाम नांगोन आरो लोगोसे 6 मान्थ्स थाबाबो नोंथांमोना बेयाव सोलिगोन स' लोगोफोर बेनोमोन बेनिफ्राय लोगोसे माबादि टाइपनि जों दानिया नायनोसै फैदो दा नोंथांमोना मोनसे कारेक्ट जाबानो 1 नाम्बार मोनगोन जुदि मोनब्रै रं जायोब्ला 1 नाम्बार दानगोन माइनास जागोन बेयाव नेगेटिभ दङ स' बेखायनो जायखौ हाया एटेम्प्ट खालामनाङा आरो एटेम्प्ट खालामबा जुदि रं जायोब्ला ओरैनो लस जायो बेखायनो स' नोंथांमोना मोजां थाल लानानै लिरबानो जाबाय जेराव मिस्टेक जायै बायदि दा बेनो आरो सिलेबासा स' नोंथांमोना मिथिबाय देन बेनिफ्राय फै दानिया स्केल फे नायोब्ला स' सहायकआव ग्रेड 4 हिसाबै नायोब्ला 2000निफ्राय जागायगोन 47 सिम दङ स' बेनिफ्राय ग्रेड फे एक्सट्रा थायो स' बेनिफ्राय लोगोफोर ग्रेड 3 आव 16,000निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड फे थायो बेखौ नोंथांमोना नायना लादो दा बेनिफ्राय नोंथांमोना सेकेन्ड पस्टआव एचएस पास जानांगोन बेनिफ्राय 3 आवहाय 10 पास बेनिफ्राय 4 आवबो 10 पास बेनिफ्राय फार्स्टआव डिग्री पास जागोन पार्सेन्ट बिदोंमोन 55 नाथाय जुदि देग्लाय गोदानबो जानो हागौ स' नोंथांमोना बेखौ नेथ'दो जेब्ला अफिसियेल नटिस फैयो दा जायखिजाया नोंथांमोना 8 पासनिफ्रायनो हागोन ग्रेड 4 लेभेलाव फैबावोब्ला अफिसियेल नटिसा ओंखारफिनोब्ला स' नोंथांमोना फिन खनसेबाव आपडेटखौ लाना फैगोन दा मेन बाथ्राया बेनो लोगोफोर नोंथांमोना जि सिलेबास मोन्दों बेखौ फल' खालामनांगोन बेखौ फरायनांगोन अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन साक्सेस जागोन जुदि नोंथांमोना फल' खालामाबा थ' नोंथांमोना साक्सेस जानाय नङा दा बेनोमोन आरो नोंथांमोना एडभान्स सिलेबास लाबोनाया जाहाथे नोंथांमोना एडभान्स फरायखायो आरो लोगोसे नोंथांमोना बे एग्जामखौहाय मोजां पास खालामनो हायो एन्ड साख्रि मोनो APDCL आव